गोसोआ नोंखौल' सानो आंनि रुको बिदि गोदान मिउजिक भिडिअखौ थाब थाब नुयो नामा सिगाङाव नाय बे भिडिअखौ नायग्रो नै अ शे बिबुना रिभार नायफिन दै माबायदि मोनदों फिलिंसखौ नोंथाङा मोजां मोनदों आच्छा हाय लोगोफोर मोनसे गाब फसायबाय माने बिराद थान्दा लोगोफोर दैमाया जोंनिया गावसिनियाल' थान्दा जायो जोंनियाबो थान्दाब्रा Anesh Musari, गामिनि मुङा बाङालिपारा डिस्ट्रिक्टआथ' बाक्सायानो जाहैबाय पुलिस थाना बायदिसिनाया जोंना बर'मायानो जायो सारा जेनेबा जि सेलिब्रिटि आर्टिस्टफोरजों खालामनो जायगा मोनबोबाय जागायनायनिफ्राय दिनैसिम नोंथाङा जेनेबा सोर आर्टिस्टजों बांसिन एन्टारटेनमेन्ट खालामनो मोनदों जेनेबा शुटिं समाव आरो सोर आर्टिस्टजों एक्टर्सनि बेलायाव बुंनाय बायदि जायो आङो गासैजोंबो सेलिब्रिटि खालामबोबाय जायनिखि रुको लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोंना इन्टारभिउनि नङा ब्लगसो नालाय लकेसन नायदिंनाय थौदो सिगां जों लकेसनखौ नागिरग्रोनि लकेसनावथ' जाखाबाय जानायालाय जोंनिया ओमफ्राय दानिया नेक्स्ट लकेसनाव थांनो नागिरदो नोंथांमोनखौ दिन्थिगोन अ माय गड नै बालायाव नांजाबाय बाइक सालायनायखौ माबायदि मोन्दों नोंथाङा जादोंना सालायनाया जादों बरिया जायाखै माबा गाज्रि गाखोग्रा लामायानोथ' बबेखै जाखो जाखायालै नोंबो लामा आन्दायग्रा सासे बिदि बुंलायनांलाब्रा लासै जायोना आबो नायलांबाय थादोलै लोगोफोर बेयाव मोनसे घटना जागोन नायलांबाय था गोलैखौ सानखाथारदोंमोन आं नोंहाबा मानसि सालायोलै आं सालायगौमोन ना सिख्लाफोर नुनायबा मा जागौमोन दिनै आंसो जोगोनार फिथाइ खोख्लैनो होथारसिगोन दखा दखलिया नामा दखा दखलिया ना फाइरें नै बेयाव फाइरें नैयाव आर्मिफ्रा नैबेयाव थाफैयो मेसिङाव बेनिफ्राय फाइरें हरो आरो बे दोलाबनाय खन्द' अ माय गड लोगोफोर नाय जायगाखौ मा खिलाबोखोब्रा नोंलाय आयौ बिबा थोद फांला सिरि सलायबाय था नै बेयाव मानिबा मिथिं जादों ओइ नै सावथालफोर मिथियो माथो जि बर' हारिनि होननानै खारनो नामा फाग्लाखौसो जानो सलायग्राया आंसो पारलु आलु बै गुफुर खन्दाव फाइरें गोलैयो जों दा बेखायनो थांबाय दङ औ ओइ बिदि जै बर' हारिनि पारिलु देन्जार गोथौजों फैबाय जोङो देफाय मेंबायना हाला नाहर नोंथांमोना ड्रनखौनो नांलाया फुरला हरनो हायो बवा ओरै फैदों लानो बेयाव फासि फैदों माने रुक्को गाखोग्रोनि लामाया दिसिनो बागदालै गैला अ माय गड आयु नै लोगोफोर मोनसे जायगा सफैलायबाय लकेसन बेखौ जोङो एक्सेप्ट खालामखाबाय एक्सेप्ट जाबाय दा एक्सेप्ट जाबाय बे जायगाया रुम गावबाथाय खारसै आच्छा आग बारायलायनि भुटान फारसे थुद फाग्लाबा भुटान बेलाय हाबनो मोनगोन दा हैद साला बावदोलां लकडाउननि थाखाय बन्द' जाबायना नै बेयाव नायनाला हेलिकप्टार बाफैयो मिथिबायदि मोनखो ना माखो नोंलाय आया मिथिलायगौबो दे सिगां नायना सालाय नामायनि भुटाननि गेरेज फारसे नामायलांसै दानिया थु रायजोफोर नेक्स्ट लकेसनसिम थांनांगौलै टें टेरें मोनफैलायबाय लोगोफोर जोङो मोनसे जायगायाव सफैबाय जों दा मा जायगायाव दंफैयो जोङो भुटान खाथि भुटानानो बुंनांगोन गेरेज बे जाबाय सेकेन्ड लकेसन 갑자기 내게 나타나준 너
난 아무 말도 할 수가 없었지 첫눈에 반한다는 이야 마 부둥라이दो मालाय थागोनलाय दानिया थुलायदो फार्स्ट लकेसनाव है मोनाबाय माथो थांबावनो हागोन ना गिदिंफिनसै नामा है गिदिंदो होमबालाय मोनाद्रायबाथाय जारला जागोन दैमा बारनायनि खोथा दंना थौ थौ अ लोगोफोर नैबेयाव फायरिं जायो नैबेनिफ्राय बैयाव गावहरो आरो बिसोर लान्थायाव हाय लोगोफोर दिनै नै जोङो लकेसन नायनाया मोनाबोलायबाय मोनहैथ'वाखैनो जों बर्थमान नै लोगोफोर बेयो पाहारफोरनि गोजोनफुरिनि मोनसे सक मोनाथारबायलै दैमायावसो जाहैसिगोन लामा आन्दायनाया साहा गोला दिखोनो मिथिबावासो फाग्ला नों बायदि माथा गरम नङालां आया बोरै जाखो लामाया ओइ साहा खोला अबेसिमोनलाय बावलायलांबायलै फाग्ला फाग्लानो जियो लामा आन्दायिया Oh my god जालालै गारिया मा जाखो गन्द' हाबदों नामा गाबला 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 गाबनो गैला जारा होद भिडिअखौबो दोनथ'नोसैलै बायलै लोगोफोर नोंथांमोन बावदा गुमि 2 नि मिउजिक भिडिअ फैगासिनो दं नेना थालायदो